गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोननि गाइस दा एमबि ब्लग चेनेल स' गाइस दिनैनि भिडिअ'आनो जाबाय माने एसे गुसुं खालामगोन आरो ना इनिफ्राय माने एसे बरिंबो मोनदों मा खालामगोन मा मागोन होननानै ओमफ्राय बिदिनो भिडिअ'खौ बानायबाय ओमफ्राय नोंथांमोनाल' जोबजासिम नायजोबबानो जाबाय आरो ना आं मा खालामो दिनै मा खालामो नोंथांमोननो बुंथिना होनोसै माने ओरैनो आंनि गारिया माने एसे साफा खालामनोसै आरो बाहाय एसे लेथ्रा दं नालाय सुनाया दाख्लैनो सुखादोंमोन ओमफ्राय दिनै एसे धुला बाला जानायखाय एसे साफा खालामना लानोसै बिदिबा आं देखायनोसै आरो ना चलते नै गाइस दा गारिखौ हुगारनोसै आरो ना दाख्लैनो सुदोंमोन सुनाया ओमफ्राय एसे धुला बाला जानायखाय एसे साफा खालामना लानोसै सोलायनांसिगोनलै आंबो मा बाइक लानाया हामगोन सानबायसो दं र' दा एसे साफा खालामना लानोसै आरो ना बुसिना लानोसै नोंथांमोननोबो एसे साफा खालामनायखौ देखायथ'ला माने गोबाव जागोन भिडिअ गोलाव जागोन ओमफ्राय दा साफा खालामनाय नोंथांमोननो देखायसिगोन ओमफ्राय जुदि मटर ब्लगिंनि भिडिअ नांगौबा नोंथांमोना बिहरबानो जाबाय जुदि आङो दायो बाइकखौ माने बर'बो लाबाथाय आं एसे ससेबाबो मटर ब्लगिं बानायनो सानदों आरो ना स' नायनोल' था आङो जुदि बर'बो गारिखौ लांनाय जायाबाथाय फादारा ओमफ्राय मटर ब्लगिं बानायगोन आरो स' गाइस फाइनालि गारिखौ हुगारजोबखांबाय ओमफ्राय हुगारनानै दुगैखानोसै आरो ना ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना नै हुगारखांजोब्बाय मारै नांदो एसे कमेन्टफ्राव फोरमायबानो जाबाय जुदि दायो गारिखौ बर'बो लाबाना आङो मटर ब्लग बानायगोन आरो ना नै नायनो हागोन बोरायथारबायलै सोलायनांगोन र' जिथिया सोलायो नोंथांमोना भिडिअखौ लाबोगोन स' नेनानै थाबानो जाबाय स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै ओमफ्राय मोजां मोनदोंबा अननानै लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बेखिनियानो आरो ना बाय बाय गाइस